तो आनसेन स्काई रा बिपसि बायदा दा परफॉर्म प्लेना फुंनां टिप्रा बं फेबा बिसि त्रिपुरा साराव जिन्दि मासाव जां क्लोजनेस मनेम सिनिं बिसि सामफालाय बि जिन्दि मासाव जां दवा बिसि त्रिपुरा साराव दवा बिसि जां गेले बिसि टीम दं बिसि दवा जां दा फाइटर रेडी जादो त्रिपुरा साराव Siapa jenis chip gas robber, radong besar ambo, damur bumdang bercahaya kan. तो आनी कुछ इरा बाइबा जैन मका किसे इरा जिन जो साउंड सिस्टम के से मिला है वो कुछ
great